इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि इब्रायारि 15:20 जोंखौ बुंदों मानोना इसोरनि गोसो बादि ख्रिस्ट जिसुआ गावखौ खनसे बुलि होनायजोंनो जों गासैखौबो फापनिफ्राय सकोबाय होनना बुंदों। मानसिया जेब्ला इसोरजों सोरजि जाबाय आरो इसोरजों सोरजि जाखांनायनि उनाव इसोरनि बाथ्राखौ मानियैनि जाहोनाव जोङो पाप मावबाय आरो बे पाप मावनायनिफ्राय जोङो थैनायखौ मोनबायमोन। अब्लाबो इसोरा दिनै मानसिखौ गावनि आखाइजों दानायखाय बे दिनै मानसिखौ अनखांनानै गावनि सासेल' बिसा हौवा फोरबो जिसु ख्रिस्टखौहाय जोंनो मानसि महरै बे बुहुमाव हरनानै नोंनि आरो आंनि थाखाय कालबारिनि क्रुसाव बियो आलाय जाहोदों। इसोरनि गोसो बायदिसो फोरबो जिसु ख्रिस्टखौ कालबारिनि क्रुसाव बेखौ बुलि होनाय जादों होनना बुङो। बेनिखायनो बे इसोरनि जे इच्छा बायदि फोरबो जिसु ख्रिस्टखौ कालबारिनि क्रुसाव खनसे बुलि होनायजोंनो जोंनि गासैबो पापनिफ्राय जों सख'जादों। बेनिखायनो जों दिनैहाय मानसिनि जिउआव दिनै पाप गले गले जों मावब्लाबो दिनै इसोरखौ नों फोथायदोंब्ला फोरबो जिसु ख्रिस्टखौ नों जुदि जिउआव फोथायबायब्ला आंनि थाखाय बेयो कालबारिनि क्रुसाव आलाय जाबाय, बेयो गावखौ बुलि होबाय होननानै फोथायबायब्ला फोरबो जिसु ख्रिस्टनि खनसे थैनायावनो आंनि गासै पापफ्रा सुस्रा जाबाय होननानै नोंथाङा जुदि फोथायबायब्ला नोंनि जिउआव नोङो पापनिफ्राय नोङो सख'जाबाय। इसोर बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।